हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube चैनलाव नोंथांखौ बरायबाय। Friends, as a YouTuber नोंथांनि YouTube चैनलाव नोंथाङा गोबां प्रब्लेम फेस खालामबाय जानो हागौ जेरैबायदि फ्रेंड्स नोंथाङा गिबि खेबनि थाखाय जेब्ला नोंथांनि YouTube चैनलनि जायखिजाया भिडिअ नोंथाङा जेब्ला कास्टम थाम्बनेलखौ होनो नागिरो अब्ला फ्रेंड्स नोंथाङा निश्चय कास्टम थाम्बनेलखौ होनो हायै प्रब्लेमखौ निश्चय नोंथाङा मोनफेरबाय। बेनि अनगायैबो फ्रेंड्स नोंथाङा जेब्ला नोंथांनि YouTube चैनलनि मनेटाइजेशननि माइलस्टोनखौ जेब्ला नोंथाङा पार खालामखांनायनि उनाव नोंथाङा जेब्ला नोंथांनि YouTube चैनलखौ मनेटाइजेशन खालामनो नागिरदों मनेटाइजेशनखौ खालामनायनि आगोल नोंथाङा नोंथांनि YouTube चैनलखौ भेरिफाइ खालामनो गोनां जानायनि खायसे प्रब्लेम नोंथाङा निश्चय फेस खालामफेरबाय। तो बेनिखायनो फ्रेंड्स आङो दिनैनि नैबे सुंद' भिडिअ नोंथांमोन आं दिन्थिनानै होगोन फ्रेंड्स जोङो माबोरैहाय जोंनि YouTube चैनलखौ जोङो पार्टनार भेरिफाइ खालामनानै जोंनि कास्टम थाम्बनेलखौ होनो हानाय आरो लोगोसे जोंनि जिथु मनेटाइजेशनखौ एनेबल खालामनो हायो बेबायदि आं नोंथांनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिना होगोन। अब्ला फ्रेंड्स फैदो जों जागायदिनि लेट्स गेट स्टार्टेड। अब्ला फ्रेंड्स बेखौ खालामनो थाखाय नोंथांनो मा नांगोन गुगल क्रोम ब्राउजार मोनसे नांगोन नोंथांनो बेवहाय बेबायदि आं थुनानै होबाय फ्रेंड्स। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनथाम फोथायाव थुनानै बेखौ डेस्कटप मोड साइड खालामनानै लानो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव मा नुनो मोनदों बेहाय YouTube नुदो बेहाय थुनानै होगोन। तो फ्रेंड्स थुनाय लोगोनो नुनो मोनदों जोंनिया बेबायदिहाय गेंबाय। दानिया फ्रेंड्स नोंथाङा नैबे खनायाव मा नुनो मोनदों बे खनायाव मा आंनि नैबे चैनलनि आइकनखौ नुनो मोनदों। नोंथाङा जुदि गिबि खेबनि थाखाय बेवहाय गुगल क्रोम ब्राउजारखौ खुलिदोंब्ला अब्ला नोंथाङा नोंथांनि YouTube चैनलनि जीमेल आइडिखौ होनानै बेवहाय नोंथाङा लगइन खालामग्रोनांगोन अब्लासो बेबायदि फैगोन। अके फ्रेंड्स अब्ला जों गिबियावनो मा खालामगोन फ्रेंड्स बेवहाय जों थुनानै होगोन। थुनाय लोगो नोंथाङा बेबायदिहाय मोनसे अपशन ओंखारगोन फ्रेंड नोंथाङा नैबे क्रिएटर स्टुडिअ थुनानै होगोन। दानिया नोंथाङा फ्रेंड्स नैबे चैनल होनाय अपशनाव थुनानै होगोन। थुनाय लोगोनो फ्रेंड्स नोंथांनाव बेबायदि ओंखारबाय। अब्ला फ्रेंड्स नुनो मोनदों नै नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों बे भेरिफाइ सोदोब फैदो बेनि ओंथिया मा आंनि नैबे चैनलखौ आं दासिमबो भेरिफाइ खालामाखै फ्रेंड्स। अब्ला आं बेखौ मा खालामनांगोन गिबियावनो पार्टनार भेरिफाइ खालामग्रोनो नांगोन। अब्ला फ्रेंड्स जोङो मा खालामगोन भेरिफाइ खालामनो थाखाय नैबे भेरिफाइ होननाय अपशनाव थुनानै होगोन फ्रेंड्स। तो फ्रेंड्स बेनि उनाव नोंथाङा बेबायदि पेज मोनसे मोनगोन। दानिया नाय फ्रेंड्स नोंथांनियाव बेवहाय भेरिफिकेशन खालामनो थाखाय जोंनिया मोननै मा दङ स्टेपफोर दङ। गिबियावनो नोंथांनि नैबे स्टेटखौ होनो नांगोन नोंथांनि जिथु कान्ट्रिखौ नांगोन जोंनिया जिहेतु इन्डिया बे इन्डियानो दङ। दानिया फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय भेरिफिकेशन क'डखौ इउटिउबा नोंथांनि मबाइलाव हरगोन। नोंथाङा कल मी विथ एन अट'मेटेड भइस मेसेज खालामनो होनना बुंले टेक्स्ट मी विथ भेरिफिकेशन क'ड खालामनो नोंथाङा जायखिजाया मोनसेखौ टिक होबानो जाबाय। अब्ला फ्रेंड्स जों मा खालामगोन नैबे कल मी विथ एन अट'मेटेड भइस मेसेज होननाय अपशनाव जों थुना होगोन। थुनाय लोगोनो फ्रेंड्स जोंनियाव मा फैगोन मोनसे कल फैगोन। दानिया फ्रेंड्स जोंनियाव मा फैबाय गेट योर फन रेडि द अट'मेटेड भइस विल दैट मिन्स जोङो जेब्ला मबाइल नाम्बारखौ साबमिट खालामगोन अब्लासो जोंनिया बे अट'मेटेड भइस कलआ फैगोन। अब्ला जों कनफार्म खालामगोन फ्रेंड्स। बेनि उनाव जों मा खालामगोन फ्रेंड्स नैबेयाव जोङो जोंनि फन नाम्बारखौ बेवहाय होगोन। अके फ्रेंड्स अब्ला जों बेबायदि होबाय होखांनायनि उनाव जों साबमिट खालामगोन फ्रेंड्स। तो साबमिट खालामनाय लोगोनो फ्रेंड्स जोंनियाव मोनसे कल फैगोन। बेनो नोंथाङा नुनो मोनदों फ्रेंड्स। अब्ला जों बेखौ आनसार Hello. Thank you for using Google Phone Verification. Remember, you should not share this code with anyone else, and no one from Google will ever ask for this code. Your code is 85861. Again, your code is 85861. Goodbye. तो फ्रेंड्स अब्ला जोंनियाव मा फैबाय बेबायदि अट'मेटेड मानो भइस कल फैबाय बा भइस कलआ बुंदों जोंनि क'डआ बेसेबां होननानै। दानिया जों बेवहाय थुनानै बाय बेनि उनाव जों मा खालामगोन साबमिट खालामबानो जोंनि बेयो भेरिफाइ जागोन। अब्ला नुनो मोनदों फ्रेंड्स नोंथाङा नैबेयाव नाय भेरिफाइड कंग्रेचुलेसन
Your YouTube account is now verified. That means जोंनि YouTube account मा जाबाय partner verified जाबाय. Okay friends, दानिया जों मा खालामनाय नैबे continue होननाय अपसनाव थुनानै होनो हायो जोङो. अब्ला friends आं continue थुनानै होबाय. लाथुनाय लोगो लोगोनो नाय friends नोंथाङा मोजाङै नाय बेवहाय दय बेयाव verified होननाय फैदोंमोन दानिया verified होननाय फैबाय. Okay? अब्ला जोंनिया मा जाबाय बे verified जाबाय friends. तो अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय फ्रेन्ड्स जोङो माबायदिहाय जोंनि YouTube चेनेलखौ गिबि खेबनि थाखाय जोङो मा भेरिफाइ खालामनाय जायो माबोरै जोङो पार्टनार भेरिफाइ खालामनाय जायो तो अब्ला फ्रेन्ड्स भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै लायो जों तो उननि भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों थैंक यू हैव अ नाइस डे